동안이 바이니 아주적 동보아 프로 게 जोंनिया तिनो थांलाय माने थाना गानाते yang बार गानाते kai थांलाय माने जोंनो खरबता खरबनि रक आनो बाथाक दिन थाखा आं बाथाका द तमदारान थमासे नों ककमा थमनाय नों चिनबाय गाहामनाया बिजबिरंनि बाय गाहामनाया माहिरकनि सावै ता तिपारा मथनो हिमि तिपारा मथनि मिडिया नि जोंनो मिया अमाकेन हनै जोंनो बु के जोंनो बुङै काजलै बुखा आंनि बखर फाटिबाय गया के याग्रक खागलाब्रक साइदं दाफोनो खागलाब्रक कादुल खाबरक बर' सिलाय गादा सिलायना हानानै थांमाने सिलाय लास्ट दिगे सिलाय तुय आनो सिलायनि खिगरक बाय आनो बखर रखाता नो समय अब जों थां दमके 11टा साराय 11टा दर्शक नों कसे रासिनि नना बुनाय दं नि सिनो आं बुं तारिके गावके चिनो बुं एकजन जों बो जागाव बुजा जे पार गानानि आयं बनि पार्टी बेस बुसाङो नों गांके नना बुंमानि यागल नों खारै जाबासि ना कि पुलिस थाङै जाबासि ना आं पुलिस बुजा कंक्रुव पुलिस दङ जाखबामोन पुलिस दङ बर' आं चिरिखा बर' छेरिबो दङ बर' आनो कोनो हेल्प खालिया बर' गे आं अपाय के बर' पुलिस फाइसिनि के आं थाङै पाइगेता र हरनि जेपुरुकालाई पान्दानि बो मुलुगनि नचिनि तिप्रासा कक्टमा थुमनाय आशिष देबबर्मा बिनि लगियाव ताइ खरकसा सिखला दङ बो कक्टमा थुमनाया बनो बाथाग्रुबै लामाव कादुलि बुजाखा सिलाइनि गादाबाय बनो बख्रको तकजाखा बेलाय किरिमा सिंसाके बरकनिनो बुजाखा जों मिया हरानो कक्टमा मानखा फेयाबा जों हरनि बिसिं फाइलिया नायदि कक गांके बुजाकनाय कक्टमा थुमनाय बबति प्रासा बुनाय रक बरबति प्रासा जों बाय जों जदि न बाहायके बुलाय तकलाइन तंखांके ओ जागावो चिनि यगमुं चिनि फ्रीडम ओ जागावो दं नायदि जों खुमुलुं प्रेस क्लाब बुंथों आगरतला प्रेस क्लाब बुंथों सारा त्रिपुरा राज्योआव जे कक्टमा थुमनाय जे जागावो एटेक मानि खोनाखैना जों जागाव थां सगैयो चिनि आगरतला प्रेस क्लाबनि दिनै प्रेसिडेन्ट प्रणब सरकार फाइ सकबायजाक त्रिपुरा इलेक्ट्रनिक मिडिया ससाइटिनि यांगो सुरजित दा सकबायजाक चिनि समरेश दा सकबायजाक खुमुलुं प्रेस क्लाबनि प्रेसिडेन्ट सकबायजाक जों खोनामानि लगिनो दिनै रादापुर थानावो एफआईआर लॉर्ड्स खालायजाका 24 घन्टानि बिसिङाव जदिनो जे आसामी एरेस्ट खालायजाक यांगांके हासिंनर आगरतला प्रेस क्लाबनि प्रेसिडेन्ट सामानि खोनाकना जों थाना बसकांगो ओ रूट ब्लक खायनाय खानानि प्रग्राम पाइमानि यागुलो जदिनो एरेस्ट इंयाखौ जों कक्टमा मानखांके जों अरब फाइ रादापुर थाना बसकांगो गेराव खायनाय एरपरे रूट ब्लक खायनाय जों जरा रोखा रादापुर थानानि पुलिसनो 24 घन्टानि बिसिङाव आसामी रक एरेस्ट जानायनि बागै अबसिमिया भबिष्यत तिब्रासा कक्टमा थुमनाय सिमिया सारा राज्यनि बजेसा चेनेल फन सामुं खायथों जेसा प्रेस क्लाबनि मेम्बार फनथों बजदि एटेक खांखांके लगी जों बरकनि बागै बासानाय बरनि गानाव बासानाय अबो चिनि प्रेस क्लाब दै जों मिडिया संगठननि अबो चिनि दायित्व चिनि रेसपन्सिबिलिटी जों जरानाय 24 घन्टानि बिसिङाव जदि एरेस्ट एके बसखां जराबो जों फुनुगिरनाय सारा त्रिपुरानि सांबादिक रक तामक खालायमान मानिया नरक नायतों बिकिचा ठीक